दायो मिथिंगा बर' आरो रिया मणि बर'खौ आं गेजेर अनजिमाफोरनि सानजाबनायखौ 1 मिनिटनि गेजेरावनो गेबेङै खालामनो थाखाय होदों। बिदिब्ला 1 2 3 गो 1 मिनिटनि गेजेरावनो गेबेङै खालामनो हानांगोन। 5 सेकेन्ड थांबाय। रिया मणि बर' खर'आ एसे खेंख्रा खालाम, नुवाखै गोख्रै। समान समान थांगासिनो दङ। नोंसोरो बेबायदि कम्पिटिसन खालामनानै फरायोब्लासो नोंसोरो सानखान्थियाव जोबोद आखा फाखा जानो हागोन। मिथिंगानिया जाबाय रिया बर'आ गेबेङै खालामनो हादों। मिथिंगा बर'निया बे खेबाव गोरोन्थि जाबाय। दायो आं नोंसोरखौ अनजिमाफोरखौ सानजाबनो थाखाय 1 मिनिट सम होदों। सोर गोख्रै हायो? 1 2 3 गो। नोंसोरखौ आं फोरोंबाय, दायो नोंसोर खालामना दिन्थिनो हायो ना हाया गोख्रै। गेबेङै खालामनो हानायजों लोगोसे गोख्रै खालामनो हानांगौ। रियानिया जाबाय, नाथाय सोरनिया गेबें जादों नायनोसै आं। रियानिखौ 4 सानजाबदान 32 3 दाबा 16 17 19 रियानिया जायासै। मिथिंगा बर'निया बरिया। मिथिंगा बर'आ 1 मिनिटाव खालामजोबनो हाबाय। रियानिया गोरोन्थि जाबाय। मिथिंगा बर'आ आखाइ दिखांदो। बरिया। 1 2 3 गो। वाव रिया, भेरि गुड। बिसना जेनबाय। 1 2 3 गो। 30 सेकेन्डआव खालामनो हानांगोन नोंसोर। बरिया। मिथिंगानि थाखाय खालामना हो। मिथिंगा बर'आ हाबाय, बिसान बर'निया जायासै। 1 2 3 गो। महराव उन्दै सासेया मुस्रि मिथिंगा बर' आरो राइटनिया थरायना रिया मणि बर'। बिसोरखौ अनजिमाफोरनि राननाय बादायलायनाय होदों। 30 सेकेन्डआवनो खालामनो हानांगौ। गोख्रै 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 नायनि मोखार। वाव वाव वाव। 9 आव 1, 39 आव 6, 39 आव 6। रिया बर'आ गोख्रैसिन हादों मिथिंगा बर'निख्रुइ। 1 2 3 गो।
गोख्रै मिथिंगा बारा सम गैला आरो 3 सेकेन्ड जादो मिथिंगा मा अनजिमा बियो वाव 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 मिथिंगानि कारेक्ट जादों जोबोद मोजां मिथिंगाया 1 मिनिट 9 सेकेन्ड लाबाय लेफ्टनिया मिथिंगा बर' जोबोद मोजाङै हादों नाथाय दिसान बर'निया मोनसे गोरोन्थि जाबाय 4 सानजाब 3 12 आखायाव थाबाय 1 4 सानजाब 6 24 25 सो जायोमोन गिबियावनो नोंसोर सानैया हेन्डसेक लाज्लायदो बिदिब्ला दावहाखौ जागायनोसै 1 मिनिटनि गेजेरावनो नोंसोर खालामनो हानांगोन 1 2 3 गो रियामणि बर'आ खर'खौ एसे खेंख्रा खालाम नुवाखै लोगोफ्रा दे गोख्रै बारा लिरफाफिनबानोथ' नोंसोर सम बारा लायो रियामणि बर'आ आवगायना दङ गोख्रै मिथिंगा बर'आबो दावगागासिनो दङ बेसां नाखौ रियामणि बर' देरहाबाय 1 मिनिटनिबो खम समावनो रियामणि बर'आ जोबोद मोजाङै खालामनो हादों मिथिंगा बर' खालामदों 7 बिनि उनाव थाबाय 19 19 हा 2 14 बिनि उनाव 5 19 बेसां जागोन 7 हानजाब 9 रियामणि बर' बुंना हो 5 हो मिथिंगा बर'आ जेनबाय बिदिब्ला रियामणि बर'आ आखाइ दिखांदो बरिया